लोगोफोर खामानि मावनो फैलायबायलै नै देखारगावआव नै उफाय गैया मावना जाग्रा मानसि साना ओरैबासो मानसिखौ साफा नुयोलै ओमफ्राय ओरैजा नै बरिया बिदि बहायजोबनांगौ आरो जोङो लालाबायनोसैलाय नोंथांमोना नायसाबलांलाबायदो नै बे क्रेंकजों बहायनो हागोन आरो बै गोजौ गोजौ जाबना दोननायखौ ओमफ्राय जों बेलथाय गालांजोबनांगौ आरो बिदि समान प्लेयावनो माखासेया ओरै मावहैखाबाय बैयाव बेलथायग्रोनोसै नै जोंना माबाया बेफोरबायदिखौनो माबानांगौ आरो बेलथायना गालांनांगौ बै क्रेंकजों बेयाव बहायो बैदि गोजौ गोजौखौ बिदियानो मिलायलांसै ना सनारा लेबारफ्रा नायदो जोंना मिलायगासिनो माबा माबि नैलै दुइस' सासे माबा बिराद ओरै नाय फिसिक औ ओंखाम मोनजासिगोन खामानि मावखांबाय जाब्रै जाबाय जोङो बिदि जाबसे बेबायदि जाबजोबगोन आरो बेयाव गारि खारग्रा खालामगोन नैबे ट्रेनथ' नङा बेयाव माबा बुंगोन आरो सिमेन्टजों रड होगोन देकारगाव स्टेसन एसि लागाव लोगोफोर एम्बुलेन्स गोजा नै एकदम गाज्रि जाजोबनाय दां ओइ बे मोनसे गारि नैबे सिदा गारिया बै खनानिया बे जराव आरो जों आखाइ सुना होजोब बे जराव गारि माबा गोजा गैला जाला एम्बुलेन्स गोजा फाक्का ओइ गंसेयाल' मोजां दं जिंना गोदा नै बेयाव ओंखाम जाहैसै र' जों जोंना गाबोन बेयावनो हर थाफैनांगौ गाबोननिफ्राय हर थाफै जागोन आरो खामानिया बोरै तिलफार सिङाव जाबाय मानसिफ्रा लोगोफोर दा ओंखाम जाखांबाय दा दसे बेरायना फैनो र' ओरै दखानखै गय जाहैलाबायनि जोंना थाग्रा रुमा गाबोननिफ्राय बेयावनो जासिगोन बै गोमो तिलफारावनो गोथां तिलफारावनो बै माखासे थांबाय जा माबानि दंजोबोलै रङिया साइडनि ओरै बाक्सा साइडनि दंजोबो लेबारफ्रा बर'फोर गोजा दं खावसे ओमफ्राय हारसाफ्रानो गैखाया गिदिरफ्राल' साफा सानैल' अबेबा ग्रुप मोनसेल' दं ओमफ्राय ग्रुप मोनथाम मोनब्रैसो जाबाय जोंनि बर'फोरनि ग्रुपआ सान्दुंफ्रा फै दखानाव बिरन थांनो बै मोस्रोम दखान थांनो बै दखानाव ओइला इयावनो गाजा साइज मोनदोंलै लोगोफोर बेयाव माने माइरं सोफैयो नालाय बेयाव गारि खारग्रा आरो गुदाम खालामसिगोन बेयाव माने दाबो माइरं लांगासिनो दङ ओइ सिगाङाव ब्रिज खाथियाव जायगाफोरखौ लकेसनखौ एसे मोजां नुदों माथो बरिया भिउफोरखौ स्टेसन नालाय स्टेसननि भिउआ बिदिनो आरो हाग्रा थानायमोनबा ओरै जिं जिं ओरै बिफां लाइफां नालाय ग्रोम गाजा ग्रोम साइज दंमोन वा न'आ मोजांथार माथो रेल क्वार्टार्सना निजा न'सोलै ओरै थाबाय स्टेसना ओरैजाय जाबाय सोनाबहा बिदि दखानावनो गय जालाबायनोसै जोङो लोगोफोर नै राङापारा टाउनाव बेरायफैदों दिन्धुगुरिनिफ्राय फैबाय आरो देकारगावनिफ्राय गाबोननिफ्रायसो हर थागोन जोङो बै दहाय खामानि मावनाय जायगायाव नै ओरै न'खौ सिफायजोब्बाय दखानफोरखौ जायगायानो सोलायखाबाय बाला हा नोङासो लोगोफोर जों टाउनाव बेरायहैयासै मालाबा बेरायसिगोन माने ट्रेन खर'आ सोलायबाय टाइमा जाबाय 5:50 हगारो नै 5:00 माबा 6:40 जाबाय थाब थांनांसिगोनसो खर सोलायगासिनो दं नै राङापारा नर्थ लोगोफोर नै जों दा ट्रेनाव गाखोबाय नै थांसिगोन दा धेकियाजुलियाव आइया जानो नै दै सोगासिनो गाहायाव दानि बनायासै ना दा लोगोफोर दिनैनि ब्लगा जानला मोनलासो 2 मिनिट गाबोन समफोरहालागै मोजां स्पेसियेल ब्लग भिडिअ खालामगोन आं दा बायदे साबस्क्राइब खालाम नेक्स्ट भिडिअ मोनसे